Sana, Sana. Hey ma, college चलोइड्रो हजि फाबो लैसलमद्रिसिबो चलरoi तल्ले ए करिगे मरमदो हंग्रसु नंगनि हेना खंगमनि कइनो ए दामंगान गायरमगनि हाइबगिरो होय अई मसक्तो उनि खनबदा थोंगान फाव थोकनिंद्रे अदुमनि गायरगा लेरमदोइजे अदो लिनसु सिबा सैसुसु टेक्तनबा नंग कइनोमदि खनबदि फबनिको करी खल्लो हाइबनो अइबो नंग लेमबसे नुसिबा नत्रो चनबी अइगी पुनसिदा इहानाना लाखिबा महाकपु करमना नुंसीदे हाइगनी नुंसी याम नुंसी अदु अरगदि नंग दामंगान हाइबदो याख्रोदना